Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिनाय थालायबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो माथो थाब साबस्क्राइब खालामथाराखै आंनिखौ अननानै लोगोफोर खालामना होदो नायनाया एसे नायदो खिन्थु खालामाखै खालामदो आंखौबो एसे अनहरदो ओमफ्राय नै मानसियासो मा मावगासिनो दै खिजा सैमाजो एकदमबारे मा मावगासिनो इयो र'दै आं देखायनि नायलाय थेमा जानानै मा जादो सैमाया दसेबो दलद थाया ओमफ्रायो सैमाखौ माने थेमा खारनायनि मुलि फोनबायनो सोर सैमायाबो जि मोजां उन्दुना होदो ओमफ्राय नोंनि खर'आव बाथाब हैथोसै आरो ओमफ्राय इखौ फोनबानो खारगोन आरो थेमाया माबा थाव मोदोमनाय फोनदोनो नुवाखै नै बेसेरा दसेबो दलद थाया बारो थेमानि माबानि सैमानि थेमाया सोलाबायो नामा गोदाव सोरावनो नै नै खुगाया नै अरहर जागोनबो नुवाखै नै गिथारा जे मुगै सुगै सैमा दांलाबायदो नाय लोगोफोर आहा दखाननि नालाय सिंग्रानि थाखाय आलु हालायबाय हागासिनो दा एसे मा डिस्टार्ब मा खालामलाबायो खोमायावनो दै सारना होबाय दानिफ्रायनो जगार लाखायाबा जायाना हारसिं मानसि एखे हाबाय दङ बिदिनो बेलासियाव एसे सानफ्रामबो सावो आरोना दासो गोदान नालाय ओमफ्रायो उनाव गिदिर जालांबा बुरजा बानायलांसै ओमफ्राय दा ओरैनो एसे बानायो बुरजाथ' दा गोदान नालाय बुरजा बानायजाया आरो बिदिनो थाङो एसे एनै नै लोगोफोर जोंहा बिमा फिसा सफारि जालायबाय गस्लायाव नांगोन नै गस्ला गोदान गाननानै मैला नांगोन नै सफारि जाबाय दं फिसासो ओमफ्राय नै इयो हानिसै नै ओमफ्राय नै गस्ला गोदान एकदमबारे लुङि गाननानै इयो आलासियानो थांदों आरो ओमफ्राय बिदि मस्थ' गोलाव गस्ला नांगौना दावराव जाबाय थादोंमोन इयो ओमफ्राय मोनमारबाय नै माबायदि मोनखो गस्ला गोलाव गाननो मोननानै खोथालाय हा मोजां मोनदों बिराद गोलाव गस्ला गाननो दावराव जायो ओमफ्राय मोनगान मारबाय आरो इयो ना ओमफ्राय दा बहा थांनो ओंखारदो गस्ला गोदान गानना मानो खोथालाय मानो आं बहाबा थांगोनहाय आं थांनाङानो गावहा थांसिगोन आरो दे होमबालाय सफारि जाबाय थानोसै ना जोङो लोगोफोर जोंहानि फुख्रियाव सट होदोंमोन आरोना ना हमदोंमोन ओमफ्राय बारलिना मासे गिदिरथार मोनदों नै भिडिअखौनो लानो हास्लाबदिया आङो सेरसेसो बारगौमोन नामाथाय ना 1.5 केजि जागौमोन एसे गिदिरानो नै दानगासिनो बुरजायैनो ओंखारदो दा मासेयैनो नै दानग्रायाबो आदा गोदै जोंहा नै लोगोफोर दहायनि बारलिना गोदानाया नै दा जागासिनो आङो नै माबायदि जानाया माबायदि जागासिनो नै जाबाय एखे सु गोजाथारहाय लोगोफोर बांद्राय सुखौ बारा बोरैबा मोनो जानो एकदमबारे नै जाबाय नै गथ'फोर सानैयाबो मालाय जागासिनो आंबो जाबाय नै लोगोफोर ओंख्रिबो संनो लाबाय आङो लावजों नाजों जालायनोसै ना सल मासे मागुर खावै माथामल' सायदो आरो आङो मानसियाबो खमखा नालाय बेखौनो सायनानै लाबाय आं ओमफ्राय नै लावजों संनोसै आरो ओमफ्राय नै ना बाथोन देनोसै आङो ओमफ्राय नै बानलु दा लाबाय आरो जगार संलायनोसै लावजों नाजों गोथाव जायो नालाय दा जगार लाखाजोब्बाय आं नै दा सारायबो जानहरबाय आरो नै लोगोफोर नाखौ एवगासिनो आङो नै बारा थाव होआखै आरो ना एसेल' होनानै एवदों आं बांद्राय थाव जाबा गेस जायो नालाय ओंखायनो एसेल' थाव होनानै एवबाय नै लोगोफोर ओंख्रियाव दै होबाय दासो होबाय आरो नाखौबो होफाखाबाय आङो नै ओंख्रिया बरिया गोदौबाय आंना जि कालारखौ जि साइज नुखादों आरो बेसर बिबार कालार नै बे खर' गिदिरखौ आंनि बोराया जागोन माने खर' जायो आरो नै मानसिया खिफिनजोब्बाय ओंख्रियाव हाबजोब्बाय बे ओंख्रियाव जि लेथ्रा खिफिना होखाबाय जि जायो मानसि मोजाङा ओंख्रियाव हाबजोब्बाय इयो खिफिनाया ओंख्रियाव बे ओंख्रियाव हाबजोब्बाय बे हटेलनि मा ओमफ्राय न'निजों हटेलनिजों जायो नामा आंना न'ना बार हावादेसो खारदो दा
दे साखिनानै खांदो बरिया बेखौबो दा जि बुरजा लाखायो इनो जि गोबाव सुगोन दै एफा गोबाव नांगोन बे ओंख्रि एसेया इनो गुसु जानो गुदुंखौ नुवाखै नामा गुदुं नङा दे जोंनालाय माथो खनसे सुबानो जायो दा मस्ति जाबाय जाबाय खांदो इनियाव माबा एसे दं नै दुन्दिया एसे दं नै लोगोफोर जाबाय आरो नै दा जाबाय जागासिनो गोथावानो जादों बारु नाजों लावजों गोथाव जायो नै दा आङो जागासिनो बिदिब्ला जाबाय थानोसै लोगोफोर दोनथ'बाय